लोगोफोर जों दायो नै दसे बेरायफैदों आरो लामाथिंजाय बेलासिनि जि मोजां नुखादों जायगा बिबारखौ मोनथिखानोसै Posula. Dah. Belasnya dose lama tinggal beredar. Bibat selesai berasa. Mera pun gerni balahu. आप लोग जाए मालायफोरबायदि आङो रायलायबाय थानोबो रोङा भिडिअबो बानायबाय थानाय जाया नालाय इसिबां लाजिलाय लाङो आहा मा होनो मा रायलायगोन मा मागोन जायो आरो थेवब्लाबो नायदो लोगोफोर आंनि भिडिअखौबो आंनाथ' बरिं रायलायनोबोथ' रोंखाया आङो ओमफ्राय जा एसे हायो बेखौनो आङो बिदिनो बानायनानै होबाय थागोन लोगोफोर नोंसोरबो मोजां मोनोबा नायबाय थाबानो जाबाय आरो एसे आंखौबो सापर्ट खालामदो आरो इखौ मोजां नुयो न'खौ होननाया फुजाग्रासो लोमजानाया खोथिमो जों खोथि लोमजानाया इयाव खोथि माबाया बावनो थाबाय थादोंमोन जों लोमजायो नङा माबासो मन्दिरसो मालाय खोथि लोमजाहादोंनो जों खोनसे खाजामाथि थांग्रा लामाया बेनो लोगोफोर बेजोंनो ओरै सिदा थांबाय थाबा खाजामाथि मोनहैयो मोनाबायना ओंखायनो मोजां नुवासै बैथिंसो रामदों जोमैखौ Berengkap. Anggas ya, saya kan siapa. जों दायो थांफिनसै लोगोफोर मोनालायबाय नै लामायावहाय स्रां नुदों आरो बाथौना फैदों फैदोंबो
अखा हानोसै गोसा जाखाबाय थाइफ्रिबाय अखा हानाया स्टाइल बनायबावोनो नै लोगोफोर लामाथिं थाबायबोनाया अखा हाथारनोसै आयौ ओइ जालांखासिगोन जोङो एसे गोजान थांबावनांगौसो दसे बेरायफैनाया नै माबा अखा जाहां जाबाय खोमसि जाखाबाय बाय बाय लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय